जों बेखौ संख्रि बानलु जों जागोन हाजा मा बुस्थु लादों नों kanthal मा बुस्थु बेलाय kanthal बेसे गिदिर गिदिर ओमफ्राय आं मा बुस्थु लादों नारें मा लादों जुमब्रा मा बुस्थु बे नारें आसि मोनथाम बुस्थु जागोन जों दिनै खान्थाल नारें जुमब्रा जाग्राफ्रा नै बेसे गोथावसिनमोन आंखौ नुवाखै आंखौ नुवाखै आदां खावलाबाय बावसै आरो पपिता पपिता फ्रुइट हेल' गाइस खान्थाल लांदों नै बिथाङा खान्थाल जानि बोथोरनि फिथाइ बोथोरनि खान्थाल होल्लां मावो नैबेनो जि गोरामोन गोथांसिना गोमोनखो मोनबायदां ओहौ जाबाय बेखौनो जाहैसै आरो जुमब्रा नारें ओमफ्राय खान्थाल मोनथाम बुस्थु जागोन जों दिनै खान्थाल नारें जुमब्रा जाग्राफ्रा नै बेसे गोथावसिनमोन आंखौ नुवाखै आदां खावलाबाय बावसै आरो पपिता फ्रुइट नोंसावथ' हाजा मा बुस्थु लादों नों kanthal मा बुस्थु बेलाय kanthal बेसे गिदिर ओमफ्राय आं मा बुस्थु लादों नारें मा लादों जुमब्रा मा लादों नों मा बुस्थु बे नारें आसि जुमब्रा बेफोरखौ मा लादों मा लायदोंमोन नोंसोरो माबा नागिरदोंमोन रा फिथाइ थांदों ओमफ्राय बैलाय बिदि मा लादों ओमफ्राय खर'आव जिखौ मानि थाखाय लादों मानि थाखाय लादों सान्दुं नाङिनि आरो मोसौआ माखौ लुबैदों जा गासैबोलै ओमफ्रायो माबा सान्दुं गोसाथारना ओंखायनो खर' जि खाखुमदों ओमफ्राय नारें जुमब्रा बिदि बांथ'ला प्लास्टिक गैया आंहा नैबेसो मा लायदों गिलर लादों ओमफ्राय जों बे जायगायाव सिनखावनानै दाननानै जानोसै ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नुगोन जों जानाय लोंनाय आं देखायलांबाय थागोन आरोखि ना र' बिदिबा फाथायनोसै जों बेखौ संख्रि बानलु जों जागोन इसु माखौ जाथारो थिखोनो हायाबा बेदगुनि हिनजावखौ नुहैनांगौ खामानियाथ' नोंनिसो नारें आरिया नोंखौ थांखि जास्लाबखादों मालाय अलसिया जाजोबबाय जोंनि थाखायनो मावनांगौ ना मोसौआबो डिस्टार्बथार मोसौआ हिनजावखाय पाकिस्तानखौ आरो माबा मोसौ माबायाव पाकिस्तानखौ बरिया जानो गोसोबा आयै आंनिखौ जागोन बे आंनिया थावानो गैया खर'आवनो थाव दं माजों फुखागोन ओमफ्राय सनजिमानो दांखाना दे जानोबो अलसियाथार हायो संख्रि बानलु हरदो जि गोथाव जाबायलै सयथिबो लाबोजोब ओरैहाय खिथुआवबो थांखो खिथुआनो गैया ओमफ्राय थांखा होनायलाय लाबो खिथुआ गैया आंबोरा आंनो बानायनालाय खिथुआवबो थांखा ओमफ्राय
गोरलै सोमनाय थावा थावखौ लाबोफानांगौमोन हानना हरनाय गेलेबा खिनाया खनथाम जाबाय मानो खिया बेयाव गोसोखौनो जाया बेयो खिनायानो जाबानो खियो आंबो सावसे गान फुदो आरो खिथुआनो गैया आं खिथुखौसो नायदोंमोन क्रिमि दंबा बेनाव खिथुआ सोरनि खिथु खान्थालनिया बैनाव खान्थाल खिथु बैखौ लायथांमोन खर'जोंसो बिबियाबो बेखौ जाफैदों हनै नोङो आंहा बिमाबो जानो नागिरदों जागौमोनथ' एलाय दंबावो गैया बेयावनो जादो आरामनो बयबो मानजिया जागोन ग्रोबो रानोना नारेंखौनो जागोन आं दा सिखोन थावखौ बे बिजरफालाय जायोबा जि माबा बिना आखाइ फुनलानोब्रा गोथाव नोंसोर जों थांबानो एम्बु हमनायाव एम्बु हमनायाव हबुंनो जोंनाव एवजानो मोना जों होनखादोंमोन मा मोनसे लाबोनो नागिरामोन हमनाया जाबाय सिखाया बेखौनो जादोलाय दा फावालि ज'नो जाबिमा माबा लाबोरा जादो थांनानै बाव आं थाजोबलेखानांगौ जेबो मावखाया जादो गारि ज' थांनो